Hi YouTube, Bodo आं आसा खालामो बयबो मोजां खोमा. Okay, बिराद मानसिफ्रा आंखौ प्रमोट खालामना हो, support खालामना हो, subscribe खालामना हो, बिदि होनो okay. So बिनि खोथायाव माने सानबाय लाइक दायो बर' रावबो इदि प्रमोशननि खोथा रायलायाखै एबा केम्पेनिंनि खोथा रायलायाखै जेरावहाय केम्पेनिं नोंनि YouTube चेनेलनि केम्पेनिं खुलिनो हागोन इदि रावबो रायलायाखै. So आङो फर्स्ट स्टार्टआप खालामदों बेखौ लाइक YouTube केम्पेनिं होननानै माने जेनेबा बर'फोरनि जाय चेनेल्सफोर दङ जाय फैसा गोनां ओके आम्बानि फिसालाफोर दंबा जायहा बिराद थाब ग्र' खालामनो गोसो मारबा ना थाबनो मनेटाइज खालामनो गोसो मारबा नोंनि चेनेलखौ फै आंनाव आंखौ DM खालाम आंनि Instagram लिंक दङहाय माबायाव डिसक्रिप्शनाव बेयाव चेक आउट खालामगोन आंखौ DM खालाम एबा आंनि फेसबुक पेजाव थां फल' खालामनो गोसो खालामनो गोसो एबा खालामना बाट आंनि WhatsApp नाम्बार दङ बेयावहाय आंखौ DM खालामनो हागोन ओके स' जाय जायनाव बाजेट दं फै आं खोन्थाजोबगोन बोरै खालामनांगौ बोरै खालामनाङा आरो नों हारसिंनो खालामनो रोंगौबाथ' खालामना ला ओके खिन्थु रोंथाराखैबा आंनाव फै आं खालामनो हागोन नोंसिनि YouTube चेनेलनि प्रमोशनखौ आंनि चेनेलाव नङा माने चेनेल एफेक्ट खालामो फर दा रिजन माने आं दायो माने चेनेलाव प्रमोशन खालामला जायनाव फैसा दं जायहा थाब ग्र' खालामनो लुबैदों फै आरो आंखौ DM खालामबानो जाबाय ओके स' बेसिमल'सै पिस आउट